गोजोनथाव खौरां लोगोफोर बिजनि गेरुवाबारियावहाय आरोबाव मोजां दाबा मोननो हाबावबाय ट्राइबेल इसिं दाबा स' बेयावहाय माबायदि फेसिलिटि मोननाय जागोन दे सालथे फेसिलिटियाथ' जानायफ्रा दंजोबोआनो फ्राय बर'नि जितु आइटेम दं बेखौथ' मोनजोबखायो औ हेल' आदा एकदमबारे आखायालाय मा आखाया बेदर नांलानानै बेदरजोंसो वेलकाम खालायो गुड इभिनिं खुलुमबाय बरायबाय बयखौबो कहिमानिफ्राय मैया मोनानि 12थासोआव नैबे बाटारफ्लाइ हमस्टेयाव सफैबाय आङो बेनिफ्राय थांनायावहाय ओरैहाय बरमायावहाय डिएन ब्रादारनि न'आवहाय थाहैनायनि प्लेनिं खालामदों दहायनिफ्राय नेनानै दङ बिथांमोना बेनिफ्राय आं सेलेक्ट खालामगासिनो दं आरो उफाय गैया गोबां राइडार्सफोर फैदोंमोन नैबे बाटारफ्लाइ हमस्टेयाव सङै खावै जाहोहरजोब्बाय आङो दा मोनाबाबो थांनोसै ब्रादारनावहाय नैबे ब्लगखौ आङो हथात स्पेसियेलि आं डिएन ब्लगनि थाखाय खालामदों नैबे ब्लगनि उनावहाय मोननै ब्लग दंबावो आन्डारग्राउन्डनि मोननै आन्डारग्राउन्ड भेन्युनि लोगोसे आरो फैफिननायनि भिडिअ अननानै नोंथांमोनखौ नायगोन होनना आसा खालामबाय खावलायबाय आरो अननानै नंगौ आमिथ' যোৱাকালি ক'বলৈ বিয়া হ'ব আমি এতিয়া পৰা আণ্ডাৰগ্ৰাউণ্ডৰ আমি একেলগে আছিলোঁ এতিয়া মই মানে হঠাৎ যাব লাগিব যাব মই ৰেডি হৈছে বহুত ভাল লাগিছে লগ কৰি কিনি আমি ৰখি গ'লো তোৰ কাৰণে না ময়ো মানে থাকিবলৈ মন আছিলে উপায় নাই মোৰ ভাইকেইটা মানে মোক বিয়া পাব যাব লাগিব ইয়েছ মাষ্টাৰ মানুহ দেই প্ৰফেচাৰ না ফ্ৰম গোৱালপাৰা লক্ষীপুৰ কলেজত প্ৰফেচাৰ ৰে প্ৰফেচাৰ খালি এক্সাম আছে বুলি মই শুনিছোঁ কিবা এটা এক্সাম আছে বেষ্ট অফ লাক দেই একদম ভাল হ'ব দেই ओंखारमारबाय दे लोगोफोर ओमफ्राय फार्स्ट टाइम बिथांमोनजों आराय खालामदों बिराद मोजां मोनदों बाय बाय नबो बाय बाय प्रोफेसर सर ओके আপডেট कर देना है এই টু বেশি টাইম লাগে 1 ঘন্টা 30 মিনিট চল দে থ্যাংক ইউ ফর ইউর গুড হসপিটালিটি ওকে নেক্সট টাইম সি ইউ এই ক্যান্ডি না কি নাম আসলে কেঞ্জেল বাই বাই ওকে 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 বাই বাই deh Fungbai mau itu dong Fungbai mau itu dong Fungbai आं नोंनि लकेसनाव मोनफैबाय फ्लाइओभारनि लेफ्ट साइडआव औ बे फ्लाइओभारनि लेफ्टआव हाबदों आं नोंनि मेन लकेसनावहाय आं फैबायमोन गोदान हरबावलाय नों बे महाय दङ नायनि आङो नै फंबाय बे माबा ला बेला रेस्टुरेन्टनि अपोजिटआव दं औ नंगौ ना औ बेखौथ' नुबाय आङो बे माबा मोनसे गेटसो मोनबाय आं नै फुजानि सिंजों हाबनांगौ नुहुरबाय औ दे हाब माथो फंबाय नोंनि हाबा थाङा मा थाङा जाखो रास्ता जानायफोरालाय नोंनि हाबासो जासिगोन नामा हेल' आदा एकदमबारे आखायालाय मा आखाया बेदर नांलानानै बेदरजोंसो वेलकाम खालायो बेदरजोंसो माथो फुजा जादों बेयाव शिब फुजा जादोंमोन ना
दाबो सोलिगासिनो आदसा आदसा ओरैनो जास्ट फिसा बे बरमा टाउनानो बेबो मेन टाउन इयाव बरमा बाजार जायो सानडे आरो थार्सडे दिनै दंमोन आदसा आदसा बाजारा आदसा आदसा मेन बरमानि बाजारा इनो बेनो ना अ बैनो जेबो नङाथ' माथो बथल गोजा नै बथलजोंनो वेलकाम ना अलमंनिबो मोनगोन आरो अलमंनिबो दा आरो माने गोजां बोथोर सोलिदोंमोन ना अलमंनि बथलजों सिगां सोनोसै बाहाय जायो हाबोन बिदिबा ओइ गियान मालिकआ जेबो होनादा मालिकआ जेबो होनादा टेनसन लानाङा बेयाव दोननोसै रेस्टरुम खासोलै आदसा आदसा गोदोगोन नामा ने रयखौ आं जुगार खालामना होनांगोन नोंनो माबा मोनसे आंनि रुमा नैयावसो नोंना रुमा बेसे इयाव लोगोनि रुम जायो मा बेदर दंलै फंबाय बेदरा इयाव नङा संनाया इयावसो आदसा सोर सोर दं बेयावलाय इयाव लोगोफोर दङ ओरैनो सानैसो दंफैयो लाजिदों नामा बिसोरलाय लाजियाखै नायनिथो नोंनि रुमखौथो सफैबाय नै फंबायनाव संगासिनो दं नै दाउजों आलुजों लेजि गोजाथारलै जोंना फंबायफोरा संनानै जाहोफैनांगौ हेलौ लोगोफोर हेलौ नै बेबो चिरांनिसोनो चिरांनि बिजनिनि बेसे गोबाव जाफैखो नों फंबाय बेयाव फैनानै आं फैनाया दिनैसो फैदों बरमायाव थाफैनाया बेसे गोबाव जाखो दिनैसो फैखादों माने दिनैसोखा माने गाबोननिफ्राय खामानि स्टार्ट नालाय बिसिना खामानियानो जाहैबाय फंबायजों नैबेजोंहाय दखान गोदान एकदम दखाननि मुङाबा मा जागोन मेन्स फेशन बे जोंना इन्सटाग्रामाव दंखायो जों अनलाइन दंखायो अनलाइन फानखायो बेखौथ' मिथिखागौ बांसिनानो लोगोफोर सेंग्राफोरनि रुम इगनर खालाम ओइथि दंजोबो नै अनलाइननि बुस्थुआ इनो नै बेयावहाय माने दिनैसो फैखादों रुमाव रुमाव दिनैसो फैखादों ओरैनो रेस्ट रुमनि थाखाय लाना दोनदो आरोना माने मालाबा दा सापस आदामोनानो मायावबा थांबाय दा मालाबा बरमायाव थालांगोन हटेल रुम लालायनो लागा गैया आंखौल' कल खालाम दिएन ओरै होननानै आं गैयाबाबो साबिया थाखायो आं माने अलरेडि साबिखौ दोनखायो साडेनलि सोरबाफोर हमना ला आंनि भिउवार्सआनो जा मायानो जा बिपद आफद जाबाय हर गेजेराव जेन आं आंनि रुमाव दोननो हायो बे मोनसे जाबाय रेस्ट रुम ओंखायनो दा माने रुमखौ साजायथ'नाय जायो गाबोननिफ्राय रुमाव बे केमेरायावखायसो बिदि होनदोंलै रुम साजायनो मानो होननानै सेंग्राफोरखो रुम साजायनायाव साजिखाया सिख्लाफोरखो साजियो दखाना मालाथो इनागुरेसन जागोन दखाना जोंनिया मार्च फार्स्ट उइकआव आदसा गाबोननिफ्राय खामानिखौ स्टार्ट खालामसै कालेक्सन्सफोरखौ आङो नोंनि स्टेटासाव नुगासिनो दं मोजां जागोन बायदि मोनदों आङो नोंनो मोनसे उनाव गिफ्ट हरनोसै दे ब्लगाव खोन्थिबानो जाबाय उनावबाबो जायोलै आंना एकदम ब्लगाव खोन्थिदो नोङो दे ब्लगाव ओमफ्राय इन्सटाग्राम आइडिखौ होना होदो दे एकदम निस्सय फंबायाबो बाक्सानि आंना नामा सुनिल बसुमतारी सुनिल बसुमतारी लोगोफोरा अननानै कालुबो बुङो कालु बै कमेडि किंनि कालुआ मोनसे कमेडि किं दंना इउटिउब चेनेल बिनि कालुआ आदसा एखे नुखायो नै लोगोफोर संगासिनो दङ एनिवे दाथ' सेम क्लाबावनो दङ ओमफ्राय आलदा जाबावबाय आरो दा गुवाहाटि टु बङाइगाव आं ट्रेभेल खालामोबा गेजेराव स्टप लाखिनो हासै बरियासै नोंसोरनि थाखाय वेलकाम ड्रिंक दंखायो आइयै सेसलै वेलकाम ड्रिंक दंखायो आदसा दे बिदामोननि थाखाय वेलकाम ड्रिंकआ स्पेसियली दंखायो आरामसे रुमाव आरो दा गोलोम बोथोराव फैबाय गोलोम बोथोरावथ' वेलकाम ड्रिंकआ फ्रिजनि बरिया मोनो दुकानफोराव माजा ताजा स्प्राइटफोरा आंनिया
दानि आं राइड खालामनाया मोननै ब्लक दंबावो बिनि सिगांनो आं बे ब्लकखौ होगोन माने आं बै ब्लकआव फैफायोबा गोलाव जायो ओमफ्राय स्पेसियेलि आं बे ब्लकखौ नोंजों आंजों फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरो बरमायावबो आङो बेबायदि नोंजों थालांनो आं सुबिदा मोनदों बेखायनो आं बेखौ स्पेसियेल नोंथांमोननि थाखाय लाबोबाय लोगोफोर ओइ खालुआ भाइ एसे दै हरलाय दै एसे हर दे औ खालुआ दे फंबाय दे खुरनानै जाहोदो दे बांद्राय हरबाय आंनो साख्रियानियावसो मोनबाय आंना लादेरबावदो उदै सानानैनो सेसैमोन आं मोनायाव एकदम 4टानिफ्रायनो उदै सागासिनो 8:30सिम 8:30आवबो सागायाखिसै बिजिसो थुजाहैलायबाय अनसाय बर' हरदो फैसा जानि बिदिबा लोगोफोर नोंना गर्लफ्रेन्डआ फन हमफिनबाय बिराद टेनसनसैमोन फन हमजायाखैमोन नो मा दाय मावनानै लायो खालुआनिलाय दंना गैया गर्लफ्रेन्ड दङ फुंनिफ्रायनो भिडिअ कल गर्लफ्रेन्डआ भार्जिनबो दङ नेचुरेल फंबायनिलाय नोंना दङलै गैयालै जोंनिया डाबल गोजा बेयाव डाबल गर्लफ्रेन्ड गोनां गोजा बेकआपनि थाखाय दोङो सानै साथाम ओरैनो माने लोगोफोर लाइफआव बेकआपनि थाखाय जिकुनु बुस्थु जगार दोननांगो बाइकआनो जा बाइकबाबो बेकआपनि थाखाय गंसे नांथारगो हथात नाहा मा जाफ्लांबा बाइक गंसे सालायनो ओरैबायदि बेकआप थाथारनांगो सब बुस्थुआवबो बिजनेसनि लाइनावबो मोनसेल' बिजनेस नङा मोनसेल' लाजोबला बोरै जानांगौ एसे जोंनोबो रान हरनांगौरा फंबाय जोंहा आरो एकदम सिंगेल थाथारो आलुआनो एकदम इमाजिनेसनानो दस्राल' थांखायो बाइकनि सोमोन्दो थादो हा दे उनाव लोगो मोनसिगोन दे दखानफोरा मोजां थाब होदो मोजां थां आरामसे न दखानफोरा थाब होदो जागोन आदा नोंनोबो गस्ला गिफ्ट हरगासिनो आच्छा दे Solitaire. Last right. सबसे लास्ट kasih dah आंनो सबसे लास्ट मानसिफ्रा न'आव सहैजोबबाय बोजों-बोजोंनानैथ' मोजां नुदोंलै गितना ब्रादारनि दाबा गोदान बेनो ट्राइबेल इसिं आच्छा न'आवथ' फुराना दंखायोमोन बे बियो ओमफ्राय नोंथ' थाङासैना औ मालाथो माबा जाया बेलाय इन'ग्रेसन 13 ओपनिं जादों 13 आच्छा न'आथ' सिगां फुराना दंखायोमोन बियो औ ओरैनोथ' कहिमायाव साननै थाखादों आं डिमापुरावथ' थांनाय जायासै लोगोफ्राथ' न'आव सहैजोबनानै रेस्ट लाला जोब्बायलै दिनैबो सहैबावाखै आं फैनो गोसोआनो जायाखै थाबोबावनायसोमोन आं गुवाहाटियावसो बेक जाफिननायसोमोन आं दिनै थालांदो बेयाव एसे थांनायसै ब्रेकफास्ट लान्च डिनार बार्थडे पार्टिया गासिबो जाजोबो बेयावहाय औ दे गोजोनथाव खौरां लोगोफोर बिजनि गेरुवाबारियावहाय आरोबाव मोजां दाबा मोननो हाबावबाय ट्राइबेल इसिं दाबा स' बेयावहाय माबायदि फेसिलिटि मोननाय जागोन दे सालथे फेसिलिटियाथ' जानायफ्रा दंजोबोआनो फ्राय बर'नि जितु आइटेम दं बेखौथ' मोनजोबखायो ओमफ्राय दा धाबा होनना बुङोब्लाथ' मोनजोबखायो गासैबो जेरावबो माने बेनो आरो माखासे स्पेसियेल थायो आंनि आच्छा आं जितु बानायो बेफोर स्पेसियेला थायो आरो मेनुआ माखासे बेयावनो दङ ओमफ्राय दा थानाय होनना बुङोब्ला माने राइडार्सफोरनि थाखाय टेन्ट सुबिदा दोनदों आरो आच्छा नैबे स्पेसा बेयावबो जागोन ओमफ्राय बाहेरायावबो बाहेरायावबो जोबगोन बाहेरायावहायबो थाजोबनो हागोन नै स्पेसा बिराद गुवार दंखायो नै
बिराद मोजांखा प्लास सोरबाफोर बार्थडे सेलिब्रेसनफोर माबाफोर पार्टि जुदि औ माबा खालामो माने स्पेस दङ आरो औ औ सेलिब्रेसनफोरनि थाखाय बार्थडेनि औ थाखाय माबा मोनसे जेनेबा एनिभार्सारि माबा Yes. सेलिब्रेसननि थाखाय माने स्पेस दङ आरो दा थानाया जाहैबाय राइडार्सफोरनि थाखाय माने ल' प्राइस माने बुंनो थाङोबा माने जेबो प्राइस माबायानो गैया आरो औ जेबो औ खालामाखै औ थानो फेसिलिटि हस्पिटेलिटि होगोन आरो थानो थाखाय प्लास ओमफ्राय मिनिमाम फिस जास्ट माने मेनटेनेन्स माबानि थाखाय आरो सेंग्राफोरनि थाखाय जायफ्रा बेयाव आंनाव स्टाफ मावो बिसोरनि थाखाय जास्ट माने क्लिनिंफोरनि पारपसनि थाखायल' एसे मिनिमाम फिस लानाय जागोन आरो आच्छा आच्छा जों राइडार्सफोरनि थाखायथ' सुबिदाखासै बेयावहाय आरो लोगोआनो जुदि दाबा खुलिबायबालाय जोंलाय बहायथो हाबबावनो बेयाव हाबफैगोन जोङो बेयावहाय जोंसो मिथिलायसिगौ ओमफ्राय बिनि अनगायै जेसेबां नन राइडार्सफोर लोगोफोर नोंसोरो नैबे लामाजों जुदि बारस'बायोब्ला थांलाय फैलाय खालामोबा बेयाव रेस्ट लालांनो हागोन जानाय माबा माबि ना गासिबो बेयावहाय थिग थाक नोंथांमोना कम्फर्ट मोनगोन बादिखौ आं मोनदों आरो बेबायदि सुबिदाखौ नोंथाङा होगोन थानायाव बुङोब्ला इमारजेन्सि पारपसाव बायसान्स सोरनोबा जुदि थानायाव उसुबिदा जायोब्ला लामाफ्राव ब्रेकडाउनफोर जायोबा गारि प्रब्लेमफोर जायोब्ला माने थानायखौ कन्टेक्ट खालामलायनानै माने माबा मोनसे सुबिदा खालामनाय जागोन आरो खिन्थु कापोल्सफोरखौहाय माने एसे रेस्ट्रिक्सन दङ आरो कापोल इज रेस्ट्रिक्टेड जरा गैया बौ माबायाव दाबायाव जाफैनाय माने आइलाव दं बौ जरा थानो मोननाय नङा आरो ट्रेभेलार्सफोरनि थाखाय स्पेसियेलि मोनसे अफार थायो आरो आच्छा आच्छा बेखिनियानो औ औ नै लाल साहासो लोंनायसै आं जेबो जालाङानो जेबो जाथ'ला मालाबा स्पेसियेल जाखावनायनि भिडिअ बानायफैगोन नोंथांमोननो एकदम स्पेसियेलनो आलादा ब्लग मोनसे बानायफैगोन आरो लोगोफोर दा मेंबायबो औ बेखिनि ब्लगखौ बेखिनि इनफरमेसनखौ नोंथांमोननो होबाय मोजांनि बाथ्रा जों दा गेरगुवाबारियावहाय हाइवे सेरावहाय लोगोनि दाबा मोननो हाबावबाय औ खामानि मावग्राफोरा माथो जोंनि फाथाबारिनि गोजा बाहाय नै बेफोरखौ मोनजागोन बेयावहाय इथनिक मेनु सिल्कवर्म बाफ स्नेल फ्राउन नाथुरि पर्क बेम्बु शुट चिकेन बेम्बु शुट बोरमा बिबु ओइ बोरमा बिबुखौ इंलिसाव मोनाखिसै नामा नोंलाय गड इन्टेस्टाइन नाफाम आखुनि पर्क एन्ड चिकेन बेनो मेनु लिरग्राया बे मोनखायाखै दा इयो नामखौहाय बोरमा बिबुखौ जेबो जाहोबावा आङो इंलिसनिखौहाय